बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा लाखपति बायदेवनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नामा? जुदि नोंथाङा लाखपति बायदेवनि थाखाय एप्लाइ खालामदों, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। रायजो सरकारा लाखपति बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनो होगोन 10,000 रां। आरो बे बाथ्राखौ रायजोनि गिबि मन्थ्रिया मैयानि सानाव फोसावदों। नंगौ, लाखपति बायदेव बिथांखि एप्लाइ खालामगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। साननैनि गेजेरावनो लाखपति बायदेवनि साफ्रोम सोद्रोमानि एकाउन्टआव रां जमा जागोन। साफ्रोम आइजोआ बे 10,000 रांखौ मोननो हागोन। फेब्रुआरि दानाव 90% फोरमान खालामनाय खामानिया आबुं जाबाय। 10,000 मोननायनि हाबाफारिया फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। साफ्रोम मुलाम्फा मोनगिरि आइजोफोरा रांखौ मोजाङै बाहायोब्ला लाखपति जानायनि खाबुखौ मोननो हागोन। बिसायख'थि फोसावदिंनायनि गेजेराव गिबि मन्थ्रिनि गेदेर बिबुंथि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा लाखपति बायदेवनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नामा? जुदि नोंथाङा लाखपति बायदेवनि थाखाय एप्लाइ खालामदों, अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। रायजो सरकारा लाखपति बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनो होगोन 10,000 रां। आरो बे बाथ्राखौ रायजोनि गिबि मन्थ्रिया मैयानि सानाव फोसावदों। नंगौ, लाखपति बायदेव बिथांखि एप्लाइ खालामगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। साननैनि गेजेरावनो लाखपति बायदेवनि साफ्रोम सोद्रोमानि एकाउन्टआव रां जमा जागोन। साफ्रोम आइजोआ बे 10,000 रांखौ मोननो हागोन। फेब्रुआरि दानाव 90% फोरमान खालामनाय खामानिया आबुं जाबाय। 10,000 मोननायनि हाबाफारिया फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। साफ्रोम मुलाम्फा मोनगिरि आइजोफोरा रांखौ मोजाङै बाहायोब्ला लाखपति जानायनि खाबुखौ मोननो हागोन। बिसायख'थि फोसावदिंनायनि गेजेराव गिबि मन्थ्रिनि गेदेर बिबुंथि।